बिजिरनाय होनो नांगौ थार बिजिरनाय मोनाब्ला जों बिजिराया थार बिजिरनाय मोनाब्ला जों बिजिराया दायनिगिरिफोरखौ थाबैनो जिउ साजा होनांगौ दायनिगिरिफोरखौ थाबैनो जिउ साजा होनांगौ फासि हो दायनिगिरिफोरखौ फासि हो दायनिगिरिफोरखौ फासि हो We want justice. We want justice. No justice, no arrest. No justice, no arrest. दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम जिल्लायाव दुधनियाव जालांनाय जिनाहारि जाथाय लोगोसे दुधनियावनो हेरेनमै खाख्लारिखौ माने अयनायै माने बुथारनाय बे जाथायखौ लानानै बनजार रेलि हाबाफारि दिनै बे मोनाबिलि समाव लानाय जादों आरो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे हाबाफारिखौ दिनै गोख्रोङैनो मावफुंदों। दा बे हाबाफारिखौ बिनि थाखायनो लानाय जादों जे दायनिगिरिफोरखौ आसाम पुलिसा हमबाय नाथाय जास्टिसा मा जागोन बेखौ दिनै आसाम पुलिसाबो बेखौ एनसार खालामनो हाया बा दिनै रावबो बेखौ एनसार खालामनो हाया। बिनि थाखायनो जे जोंनि जे दाबि मोनथाम बे मोनथाम दाबिखौ जोङो दिनै जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि चिफ मिनिस्टारसिम जोङो दैथायहरफिननो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो लादों। बे मोनथाम दाबियानो जोंनिया जे दायनिगिरि बिथांमोनखौ जिउ जोबजासिम साजा होनांगौ आरो 1 नम्बर 2 नम्बराव माने बिथांमोनखौ माने फास्ट ट्रेक कर्टनि आन्दाराव लाबोनानै बिथांमोनखौ जिउ जोबजासिम फासि होनांगौ आरो 3 नम्बर माने इन्टारिम मोनसे कम्पेनसेसन हेरेनमै खाख्लारिनि न'खरनो 20 लाख रां होनांगौ आरो सानै जिखिनि माने रेप भिक्टिम हिन्जावसा बिथांमोननो 5 लाख रां खरि होनांगौ। दिनै आसाम पुलिसा दायनिगिरि बिथांमोनखौ एरेस्ट खालामबाय जेलाव दैथायहरबाय आसाम पुलिसनि रेसपन्स एन्ड एक्शन जों बिथांमोनखौ जोङो साबायखर होदों। नाथाय जोंनि दुखु मोननाय जोंनि खुद्रिनाया बेनो दिनै आसामखौ जाय सालायबाय थादों आसामनि माने गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिथांनि सरकारनि मन्त्रि मनला आरो बिथांनि एमएलएनि डेलिगेसनानो जा गुबुनानो जा दिनै हेरेनमै खाख्लारिनि न'आव थांनानै खबर लाहैनो थाखाय बिथांमोना सम गैया आरो हेरेनमै खाख्लारि आरो सानै हिन्जावसा रेप जानाय बिथांमोननि जास्टिसनि थाखाय दिनै आसाम सरकारा पलिटिकेलि बिथांमोना सरकारा बुंनो थाखाय जेबो बिथांमोनहा माने सम गैया। बियो जोंनि थाखाय खोब लाजिथाव। बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारनि खाथियाव जोङो बेखौनो दाबि दैखांनो थाखाय जोङो माने दिनैनि बे जर हमदलखौ लादों आरो आसाम नाङै भारत नाङै जे जोङो दिनै मानो बे हाबाफारिखौ लाबावनो गोनां जादों बे माने हाबाफारिनि गेजेरजों जोङो मा मेसेज होनो नागिरदों बे माने बाथ्राखौनो जोङो दिनै फोरमायनो नागिरदों जे जोंनि बे रेप भिक्टिम लोगोसे माने बुथार जानाय बेखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामदों जेलाव दोनथायहरदों बे थिगानो बिसिम लेभेलाव थिगानो दं। नाथाय दायनिगिरिफ्रा इयुनाव बेबायदि दाय खालामनो हाया आरो गुबुनफ्रा बेबायदि जेबो दाय खालामनो हाया। दिनै पलिटिकेल मोनसे इन्टारफियार बा दिनै दिसपुरनि मोनसे इन्टारफियार चिफ मिनिस्टारनि मोनसे इन्टारफेरेन्स बेखौ जे जोङो लुबैदोंमोन नाथाय जों लुबैनायनि उल्टायै दिनै चिफ मिनिस्टारा बे घटनाखौ लानानै नीरब सिरि जानानै दङ। आसामनि मन्त्रि मनलाफ्रा नीरब सिरि जानानै दङ जायनि जाउनाव पुनर दिनै मा होनदों उदालगुरियाव सासे गरखा हिन्जावसाखौ आरोबाव माने जिराहारि खालामनाय जाथायखौ जोङो नुदों। दा बेखायनो दिनै जोङो आसामाव ट्राइबेलफोरा दिनै आसामाव माने इन्डिजिनियास माने मानसिफ्रा दिनै सुरक्षित गैयै निरापत्ता गैयै बेबायदि मोनसे थासारियाव जोङो दिनै भुगिनांबाय नामा जोङो दिनै मोनदों। जोंनि थाखाय जास्टिसनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टारा बुंनो थाखाय मानो सम गैया भिजिट खालामनो थाखाय मोनसे सम गैया जोंनि प्रश्न अन्यथा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेनिफ्राय गोख्रोंसिन जोङो आन्दलन खालामनो थाखाय जोङो थागथियारि। गोजोन्थों। फैबाय थानाय समाव जोंनि दाबि बेखौ जोङो मानियाबा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जास्टिस मोनागौमानि जोंनि आन्दलनखौ जोङो लांबाय थागोन। जोंनि आन्दलना गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों। दाखालि जि रेटआव जादोंमोन जोङो दिनै बिनि गोजौसिन रेटआव जोङो जर हमदल जोङो दिनै लादों आरो बिनि उनाव जोङो बिनिफ्राय हाइ रेटनि हाइ डिग्रिनि आन्दलन खालामनो थाखाय जोङो प्रस्टुत जानानै दङ।